रायजो राजाफोरनो हा होनायाव पाट्टादारि खालामना होनायाव सोरहा हेंथा दं? मानगोनां रनजित बसुमतारी फेरेंगा नोंथां, सोरहा हेंथा दं? बयबोथ' रायजोनि उन्नतिखौनो मावहोदों लुबैदों। हेंथाया नैबेयावसो जे नोंथांमोना फारसेथिं हा होदों, फारसेथिं हाजार हाजार बिगा हाखौ फानखुमा हरनो नागिरदों। खोथाया बेवहायसो। आरो नोंथाङाथ' ग्रेटेस्ट मिस्टेकखौ नोंथाङा खालामगासिनो दं बिटिसि ओनसोलाव, जे जाय हाया जोंनि ट्राइबेलफोरनि बर' दैदेनगिरिफोरनि दखलाव फैबाय, बबेबा साहा बागान, बबेबा रबार बागान, बबेबा माबा मोनसे फुख्रि, बे गासैबो बर' दैदेनगिरिफोरनि आवथायाव फैनाय, कन्ट्रलाव फैनाय खास हाखौ नोंथाङा सरकारनो एरसन सरकारनो हरफिनगासिनो दं। जोंनि ट्राइबेलफोरनि आखायाव, बर' माहारिनि आखायाव बेफोरबायदि खास हाया कन्ट्रलाव फैनायाव नोंहा माबा लस दं नामा? सोर बिसोरो? जोंनिनो साफा साफा दैदेनगिरि, साफा साफा सुबुं, गुबुनब्ला आलदामोन। हा खाम्फा बरगयारि बिथाङा रग' रग' बुंथारबाय थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायखौ बिपिएफआनो आन्दलन खालामहोनानै होबथादों होननानै। हा इसिबां नोंहा बेखौ हास्थायनाय दंमोनब्ला नोंनि हायाव बानायनानै रायजो राजाफोरनो साख्रि होबानो जाबायमोन ना। मानगोनां खाम्फा बरगयारि नोंथाङाबो बे जायगायाव कट बरजरायाव थार्मेल पावार प्रजेक्ट बसायोब्ला साख्रि मोनथारगोन होननानै नोंथाङाबो गेरेन्टि होनो हायाखै। फैलार लिडारा नोंबो सासे। स' दिनैनि भिडिअ'आव जोबोद मोजां नोंथांमोनजों आङो सावरायनो थांगासिनो दं। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामनाय सोलोंनायाव नोंथां बयबो मोजां दं। खोथाया जाहैबाय हाग्रा बिफाननि EM होननानै मानगोनां रनजित बसुमतारी बिथां सारा हब्रा बुंगासिनो जे एथ'था हा होबाय, एथ'था पाट्टादारि खालामनानै होबाय जों, नाथाय बेखौ बिपिएफआ होबथादोंमोन होननानै। बिपिएफनि सोर दैदेनगिरिया रायजो राजानि उन्नति मावनायाव बादा थाफेरखो? बिपिएफखौ मोजां मोनग्रा सोर सुबुंफ्रा नोंथांमोननि मोजां हाबा मावनायाव मालानिफ्राय बादा थाफेरखो? नोंथांमोना खुगायाव मुसे मावनायाव मुसे मावो, खोथाजों बुङो मावनो हाया, बेखौसो बुंगासिनो दं जाहाथे मोजाङै मावलांथों। जे नोंथाङा जे दिनै हब्रा बुंदों, बेवहाय रावहाबो बादा गैया बिपिएफ हिसाबै। पेरेंगा डांगरिया रायजोर उन्नतिर कारणे जी काम কৰিছে, ইয়াত বিপিএফ সমৰ্থক বিলাক কোনো বাধা নাই। সকলোৱে উন্নতিহে বিচাৰে, गासिबो जौगानायखौसो लुबैयो। दा नोंथांमोना जे सोरनोबा हा होनानै सोरनोबा हाजार हाजार ट्राइबेलफोरनि हाखौ फानखुमा हरनो नागिरोब्ला बादाया बावसो। फारसेथिं होदों एसे, लांजाफिनदों गोबां, बादाया बावसो। हा नोंथाङानोबोथ' बै बिटिसि इलेक्सनफोरनि सिगां मोनसे खोथाखौ रनजित बसुमतारी बिथाङा इलेक्सननि सिगां केम्पेइन खालामनायाव खोथा बुंदोंमोन ना, एनडिपि मुंख्लं न'खरफोरनो न'खरसेयाव मोनसे साख्रि सोनानै होगोन होननानै। मुंख्लं न'खरफोरनि सोद्रोमानिफ्राय सासे नङा सासे पारमानेन्ट साख्रि सोनानै होगोन होननानै बुंदोंमोन। बेफोर खोथाखौ दिनैनि समाव फेरेंगाया बावलांजोब्बाय। नोंथांनि खोथा होनाय बायदि नोंथाङा एनडिपि मुंख्लं न'खरफोरनि सोद्रोमाफोरनिफ्राय साख्रिखौ सोना होदो। बिथांमोनाथ' दिनैसिमबो साख्रिखौ लानो राजि। सोना होदो सार, थाबैनो। जों बेखौसो लुबैदों, रायजो राजाफ्रा बेखौसो लुबैदों। बेजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङा थांनाय माखासे समाव ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। परबतजरा ओनसोलाव 3600 बिगा हायाव जाय थार्मेल पावार प्रजेक्टखौ आदानि ग्रुप अफ कम्पानि आरो एपिडिसिएलनि थ्रुयै गायसननो गोनांमोन थार्मेल पावार प्रजेक्ट, बेखौ लानानै बिराद गोग्गानाय खाम्फा बरगयारि बिथाङा, आरो बुंदों बेखौ होबथाग्राया बिपिएफ दोलोआनो आन्दलन खालामहोनानै होबथादों होननानै। सोरबा सासे सुबुङानो जाथों मानो सोरनिबा इमसन्सजों, सोरनिबा सम्पतिजों गेलेनानै उन्नति जानायखौ रावबो लुबैया। जुदि उन्नति खालामनो लुबैदोंब्ला न'खरसेबो खहा गैयाजासे, रायजो राजाफोरनि खुनु खहा गैयालासे उन्नति खालाम, बेखौसो बुंदों। दिनै बेवहाय गोबां सुबुङा हाजार हक गावबागाव दखल खालामनानै हा मोननाय दं, लानाय दं। बे हाखौ ओरैनो हगारगोन नामा सोरबाया?
बिनि मुल्य गय बागान साहा बागान रबार बागानखौ 10,000 20,000नि सोरबाया हगारगोन नामा? खोथाया बे जुदि खाम्फा बरगयारि बिथाङा इसिबां बे थार्मेल पावार प्रजेक्टनि गेजेरजों उन्नति खालामनो नागिरबायबा बा जागोनखौ नुहुरबायबा गावनि हाखौनो हगारनानै होथोंसैना बे ओनसोलाव उन्नति जाथोंसै। नाथाय रायजो राजाफ्रा रग' रग' मिथिखागौ खाम्फा बरगयारि बादि सासे नेतायाबो बै ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसनोब्ला 100% 15,000 जन सुबुङा साख्रि मोनथारगोन होननानै रिटेन डकुमेन्ट्स होनो हायाखै, गेरेन्टि होनो हायाखै। खोथायावल' बुंदों कम्पानिया जाखांदो नायफात्ता सोर साख्रि मोनदों सोर मोनाखै, मा जादों, पलिउसन जादों ना आबहावा गाज्रि जादों ना सोरबाया खस्थ' मोननांदों ना आबादानो जायाखै खेल लाबावनायसो नङा। गभर्नमेन्ट साख्रि होजोबनो हाया बेथ' सैथोखा। बेखौ मिथिखानानै मानो लेखा गोरों प्रमद बर' बिथां सारा 1 भट 1 जब मानोथो होना खोथाया। आरो गासिबो मोनजोबाबाबो सासे सानै बिटिआर गभर्नमेन्टनि आमोलाव साख्रि मोननायखौथ' खोनाथारनांगौ। बेबो गैया। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।